नों आंनि आन्दो जालांबायब्लालाय आं माथो बुंबावनो। गोरबो खामग्लि होनांबाय, मेगननि मोदै रानहोनांबाय, अब्लाबो नों बुजियासै आंनि अननाय। नोंनि अननायजोंनो गोजोनमोन, नोंनि अननायजोंनो जिउआव थांनानै दङमोन। दाथ' नोंनि अननाया आंनि बेसेबांबा गोजान। माब्लाबा गोरोन्थियाव नों आंजों फैयोब्ला खनले खनले दा सों नों आंनियाव आंनि नोंखौ अननाय मोजां मोननाय। गुबुनजों मिनिजानांबाय नोंनि आरो आंनि गोरोबलायै सावगारि एरखांना। जिउनि समान नोंखौ मोजां मोननाय आरो बेनिफ्राय दुखुसिन मा दंबावो। नोंनि बे मायाबिजों आंदि मोसाहोजाबाय। नोंनि जंखायनाय दाबो खायसो खालामफैयो। सिमां मोगथां नोंनि गुस्थिनि दुंहाव हां आंनि गोरबोआव गोसोब्लानो उफ्ले उफ्ले खालामफैनायमोन। बेफोरनि सोलाय दिनै नों गुबुन सिमां। गोथार अनलायनायनि नेरसोनथिखौ मोगथाङाव जाफुंहोनो बेसेबांबा मिजिं दङमोन। बेखौथ' नों बुजि रोङासै, आंखौ नेवसिनो हाना। नों गावखौनो देरहानो सानबायब्ला आं माथो बुंबावनो। जिउनि गोथार मन्दाबाव साजायफानो सानदोंमोन नोंनि गोथां सावगारि। नाथाय नों नेवसिब्लायबा आं मा बुंनो आद्रा थाबावगोन। आन्दायनांबायल' आं नोंनि नंखाय मोजां मोननायनि फाखनजों। आं जेननांबाय।